रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ। रन्जन दैमारि सारमोननि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथां सारा खोनासंनानै लानि। आसाम सरकार भारत सरकार खामानि मावनांगौ। एनआइएआव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिबि बिथांमोनखौ मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय। बेसेबां मोनसे क्रिटिकल बे केसमोन किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया। रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ। बे जोंनि स्ट्रं दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद, जों साफा साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि सार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन। आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67निफ्राय दिनै 2026सिम बे 58 इयार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय। बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो, हारिनि थाखायनो मावो। आरो दिनै जायफोरा मावबाय थादों बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन। बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा, खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा। दिनै जेनजिनि जेनेरेसन, बे जेनेरेसना गोदान सिन्ता, गोदान सान्थौ, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, डिजिटाइजेसन बर' माहारि दानायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ बयबो लानांगोन। आरो गोदान जेनेरेसना रेसपन्सिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो आरो गोदाना दैदेनगोन। गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन, एडभाइस होगोन, इन्सपायार खालामगोन। आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो कुनु नार्भास आरो कुनु जोङो डिमरेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय। नैबे जख'न्थायनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा बेबायदि थांखि लायो। जोंनियाव माखासे रेजुलेसन दङ। 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ। गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क, जों मावनांगौ। किन्तु स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पस्ट क्रिएसन आरो जोंहा माने हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन माखासे स्कुल दंबावो। बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसननि एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रेजुलेसन लागोन। लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयाव जोङो थांखि आजावगोन। जोंनि स्पर्ट्स आरो कालसारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा, बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ, बिथांमोना मेडेल लानानै फैदों। आरो कालसारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय। आरो बे बागुरुम्बाया सोरनि? बे बर' माहारिनि। बर' जोंनि सेंग्रा सिख्ला, जोंनि इयुथफ्रा मोसायो। बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय। बेखायनो कालसार बिथिङाव गोबां आरो खामानि मावनांगौ दङ। आरो जोंनि जे हा हुनि रैखना बेखौनि बाथ्रा, जोंनि दा मोनद' हारिनि ST होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार, आसाम सरकारखौ जों बुंदों जे कुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा ST होनानै थाखानाय STनि भबिष्यतखौ धंस' खालामनायखौ जोङो CC2A हिसाबै, ट्राइबेल हिसाबै बा CC2Aयाव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया। बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन। रिजलिउसनाव जोङो फ्रेस बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन।